Hai लोगोफोर, गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे गोदान भिडिअ'आनो जादों हलि। आं भिडिअ ब्लग बानायाखै आरोना, होमबाबो मोजां नुदों। आं गावनि महरखौनो बेसेबा मोजां नुदों। खानायाबो एसे ग्रीन जादों आरोना लोगोफोर। हाय लोगोफोर, गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे हलि गेलेनायनि इउटिउब नोंथांमोनखौ खेबसे बरायनाय जासिहरनाय थाबाय। आंनि महरखौ नोंथांमोना नायनानै लादो। I am a fiery man। आं साइरि होयो आरोना नोंथांमोनखौ। बेबायदिनो सोरगिदिं हलि गेलेदो बेबायदिनो। Wow, I am a beautiful girl. So man. Abdina mama kibir namayla. Abi kini ay mama murisi.